मोनसे गोजोनथाव रादाब बुंनांगोन आङो। गोजोनथाव रादाबा बेनो फैगौ 16 आगष्ट 2024 बावहाय जारिमिन अडिअ प्रजेक्टनि गेजेरजों मोनसे अडिअ सिडि केसेट जों फोसावनो नागिरदों आरो बे अडिअ सिडि केसेटनि मुङानो जाहैगोन। ओरैनोथ' थांनाय बोथोरफोरनिफ्राय जोङो बिजिरना नायोबा जारिमिन अडिअ प्रडाक्शननि गेजेरजों जों मोनथाम अडिअ सिडि केसेट फोसावखांबाय। बिसोरो फारियैहाय लामाया जोंनि दोंसेल'मोन, बावहाय गासै 16 मेथाइ दंमोन। बेनि उनावहाय जोङो आरो नैथि फोसावनाय जादोंमोन अडिअ सिडि केसेट, बे जाहैबाय आगोमा अलंबार हाथरखि। बेखौ मानगोनां बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बिमुङावहाय फोसावनाय जादोंमोन। बावहाय गासै 24 मेथाइ दंमोन। आरो बेनि उनावहाय आंखौ जिउ लामायावहाय जाय लामा दिन्थिलांदों, आंखौ गोदान जोनोम होनाय बायदि सासे बानजायगिरि बिफा आफा जामिन कुमार नार्जारि बिमुंजोंहाय थामथि बर'नि अडिअ केसेट बेखौबो फोसावनाय जादोंमोन। दा फैनानै जों ब्रैथि खेब जारिमिन अडिअ प्रडाक्शननि गेजेरजों आरोबाव मोनसे अडिअ सिडि केसेट फोसावनो थांगासिनो दङ। बेखौ जोङो 16 अक्ट' खालि थि खालामना लानाय जाबाय अक्ट'खौ। आरो बे अडिअ केसेटनि मुङा जाहैगोन हान्थिबोबाय आं गोजान लामा। हान्थिबोबाय आं गोजान लामा बियो मोनसे आंनि मोनबोनाय जिउ लामायाव गोबां जेंना जेथो खैदां खैफोदफोरजों सौसिबोनायाव जायफोरखौ आं लोगो मोनबोदों बेखौनो मालाबा खन्थाइ महरैबो सुजुनानै आगोलाव फोसावखांबोबाय आरो दा मेथाइ महरै दिनैहाय बेखौ लाबोनो नाजानाय जादों। दा जायखि जाया आं बेखौ खावलायनो लुबैगोन, रायजो राजाया बेसेबां अनसायगोन आं मिथिया, नाथाय थुलुंगा मोननांगौआव एसे मालाबा आं सानदों मेथाइखौ सुजुनायनि गेजेरजों, देंखोगिरिफोरखौ रोजाबहोनायनि गेजेरजों आरो जायफ्रा खबाम सुजुयो, खबाम सुजुगिरिखौ हमना लादो निर्मल ब्रह्म फंबायमोनहा खबाम सुजुयो, गारांबो होयो, माने रोजाबोबो। आरो बेजों लोगोसे फुंजा फंबाय बियो फुंजा मुसाहारियाबो मेथाइ रोजाबनायजों लोगोसे गावनो खबाम सुजुयो, बेबो माने देंखोखौ होयो आरो बेजों लोगोसे आसाब दैमारिमोन थाबाय, आरो लोगोसे अमर बर' थाबाय, लोगोसे प्रभुनाथ ब्रह्म बिसोरबो थाबाय। आरो लोगोसे खनगिरि हिसाबै मोननो थांगोन फुंजा मुसाहारि, इला ब्रह्म, बेनिफ्राय सुलेखा बसुमतारी, गसाइ दैमारि, आसाब दैमारियाबो गावनो देंखोबो होदों, गावनो रोजाबनायबो दङ। आरो बेनि उनावहाय रुंखां खेरखातारिमोननि दङ, आरो रिजितानि दङ, अर्जुन आर'नाइनि दङ बे मेथाइफोर। आरो मालेन नार्जारि रौतानि, बियो फुंजाजों दोंसे मेथाइआव ज' खननाय दङ। आरो बिबुंसार गयारिनिबो दोंसे दङ। बे मेथाइफोरखौ फोसावनो लानाय जाबाय। गोबाव जाबाय मेथाइआ, माने गासैबो माखासे मेथाइफोर बेसेबा आगोलावनो आं थांनाय बोसोराव लोमजानाय आगोलावनो माखासे थियारि जानानै दंखायोमोन, नाथाय आंनि देहानि हालोद आरो माखासे जेंना नुजाफैनायाव समजों लोगोसे फोसावनो हानाय जायाखै। दा बे खाबुखौ लानो नाजानाय जादों। आरो बावहाय नुजाफैनो बाथ्रा होदों, जाय हाबाफारिखौ जोङो 16 अक्ट'आव मावफुंनो लादों, बावहाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि जों लादोंमोन। आरो आलारि बाथिखौ जों बेनिखायनो सावगोन, जोंनि बर'नि हारिमु मुलुगावहाय जायफ्रा बिहोमा होलांबाय आरो बर' हारिखौ रैखाथि थामोन्था होनो जुजिनो थांनायावहाय बा जुजिलांनायाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय, जिउ बावलांबाय, बे गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांना जोङो आलारि बाथिखौ सावनाय जागोन। बेखौ आलारि बाथिखौ फोजोंगोन बा सावगोना जोङो जोंनि एसबि बर' गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बियो बारग' फोरोंगिरिमोन बिथाङा ललित चन्द्र बर' बिथांखौ माने जोङो रादाब होनानै रोखा खालामना लानाय जाबाय। आरो बेनि उनावहाय बेयो फुंनि 9 बाजियाव जागोन बे हाबाफारिया। आरो फुंनि 9:15 बे फुंबिलि समावहाय
हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ सिडि केसेटखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जागोन आलायबाय सावनि उनावनो बेखौ जोङो हारिमु मुलुगावहाय जाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनबाय आरो सानजारां लकेश ब्रह्म बान्थाबो मोनखांबाय आरो जोंनि बयनिबो फोरोंगिरिमोनबो आरो बिफा बायदि बे आफा बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि आखाइजों बेखेवनाय जागोन आरो बिनि उनावहाय मेथाइ सुजुनायखौ आङो बोरै सुजुबोदों आरो बहाय मा दं गैया एसे एनै मोनथिनो लुबैनो हागौ ओंखायनो आङो बहाय एसे बिबुंथि लाखिनाय जागोन बेनि उनावहाय हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ सिडि केसेटनि मेथाइफोरनि सायावनो आलासिफ्रा माखासे लेंहरजानाय आलासि गोबां दङ बिथांमोननिफ्राय एसे सानै साथामसोनिफ्राय बिबुंथि लाखिनो नाजानाय जागोन बावहाय बाथ्रा हरदों बै सानखालि नुजाफैनो हाथारगोन ना हाथारा आं बुंनो रोङा नाथाय बाथ्रा होनानै दङ फैगोन होनथारदों जोंनि लखिमपुर लकसभानि एमपि बिथाङाबो नुजागोन होनदों बेवहाय प्रधान बर' बिथाङा लोगोसे एमएलए बिथां जनाय बियाबनि बिथां भुबन पेगाव नुजागोन होनदों दा बिथांमोन सानैया सफैनायनि बाथ्रा आरो लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो जोंनि खुंथायनि बर' खसारि अनसाय गावान खुंथायनि अनिल बसुमतारी बिथां मासिगिरि बिथाङाबो बेवहाय नुजागोन आरो लेङाइ मासिगिरि रमिय' नार्जारी बिथांमोन आरो लेङाइ मासिगिरि सासे दंबावो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारी बिथां आरो सृजोन बेयो लेङाइ मासिगिरि बिथांमोन आरो प्रणब बर' जाय हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथाङाबो आरो प्रदीप स्वर्गियारी मावफुं सोद्रोमा जोंनिनो खुंथायनि बिनद बसुमतारी महिपाल बर' बिथांमोन नुजागोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला औवारी बिथांखौबो लिंहरनो नाजानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथांखौबो बावहाय लिंहरनो नाजानाय जादों आरो जनाराम ब्रह्म जाय खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे जोंनिनो बिथाङा लेङाइ बुंथिगिरि बिथां आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि गाहाय नेहाथारि बिथां तुलन सनवाल बिथांखौबो लिंहरनो साननाय जादों आरो जोंनि बिटिसिनि बायजोनि बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्तार नार्जारी बिथाङाबो थागोन आरो धर्मेश्वर बसुमतारी जाय बिटिसिनि बायजोनि सारिना एनडिएफबिनि बिथाङा आफादगिरि बिथांमोनखौ आरो गासै जोंनि बुंनो थाङोबा बेवहाय सुभारानि बसुमतारी जायनाखि जोंनि जिल्ला परिषदनि आगोलनि सासे सोद्रोमामोन बिथांमोनखौ आरो लोगोसे आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद इउबिपिअनि आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद एबसुनि आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद आबोब आफादगिरि नेहाथारि जेडिसि बिएसएस आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद डिडिसि बिएसएस माने धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि बर' थुनलाइ आफाद आफादगिरि नेहाथारि जिल्ला आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आफादगिरि नेहाथारि दख'रा आफाद आरो आफादफोरनि दैदेनगिरिफोर गासैखौबो लिंहरनो नाजानाय जागोन दा जायखि जाया हाबाफारिखौ जोङो फुंबिलिनिफ्राय जागायनानै 12 बाजिसोआवनो बा बेनि आगोल फोजोबनो नाजानाय जागोन जायखिजाया मिजिं थिदों रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय हारिमुखौ मोजां मोनग्रा मेथाइ खोनासंनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय बे थागोन जे मेथाइखौ खोनासंखांनायनि उनावहाय खोनासङालासिनो खालि खोनासंनायावल' थाबथायालासिनो खोनासंनायाथ' खोनासंनांगौ खोनासङालासिनो नङा खोनासंनायनि उनावहाय आंखौ थुलुंगा होनोबा जोंनि जायफ्रानोखि हारिमु मुलुगावहाय दिनै खामानि मावगासिनो दङ सोरबा देंखोगिरि सोरबाया रोजाबगिरि सोरबाया बिदिनो सुजुगिरि गोबां बेबायदि दामग्रा देग्राफोरबो थाबाय गासिखौबो थुलुंगा होनांगौबा मेथाइखौ खोनासंखांनायनि उनावहाय हेफाजाबखौ आइ आफा रायजो राजानिफ्राय बेखौनो जों लुबैगोन खोनासंगिरि बिथांमोननिफ्राय बेखौनो लुबैगोन जाहाथे खोनासंखांनायनि उनावहाय लाइक खालामो साबसक्राइब खालामो आरो कमेन्ट खालामो आरो बेखौ शेयार खालामो बयनोबो खोनासंनायनि उनाव गावल' खोनासङोबा बावहाय माने एसे आद्रा थानाय बायदि जायो आरो जोंखौ थुलुंगा होनांगौबा दान्दिसे बे खामानिखौ मावबानो जों गोबां थुलुंगा मानोना मनिटाइज खालामनाय जादों जारिमिन अडिअ प्रडाक्सना मनिटाइज जानानै दङ दा बावहाय फैसा एसे हाबफैगोन आरो जोङो थुलुंगा मोनबावगोन सोरजिनायाव मेथाइ लिरगिरियाबो मेथाइ लिरनो थुलुंगा मोनगोन खनगिरियाबो मोनगोन दा बे खामानिफोरखौ जों मावलायोबा जों थुलुंगा मोनलांबाय थागोन नाथाय जोंना बांसिन रायजो राजाफ्रानो बा जोंनि खोनासंगिरिफ्रा खालि गावल' खोनासङो आरो बेखौ शेयार खालामनाय लाइक खालामनाय बे खामानिखौ मावनो बावनानै थायो आरो आं नोजोर होबोबाय लाइक खालामनाया गोबां जायो बा खोनासंग्राफ्राबो गोबां जायो नाथाय साबसक्राइब खालामनो रोङा बा खालामहैया गाज्रि मोननानै ना मानानै गाज्रि मोननानैथ' नङादां गाज्रि मोननानै नङा गाज्रि मोनदों होननानै आं बुंनाय नङा नाथाय खालामा बांसिनानो खोनासंनाया
बुरजा जायोबाबो साबस्क्राइबा बाङाय जानानै थायो बेखायनो आरो कमेन्टफोरखौबो मोजां मोजां लिरो बावहाय मोनथियो जे माने मोजां जादों होननानै जों हमनो हायो नाथाय जेला साबस्क्राइबारा बाङाय जायो बेबो गाहाम जाया बेखायनो लाइकबो खालामनांगोन आरो शेयारबो खालामनांगोन कमेन्टबो होनांगोन साबस्क्राइबबो खालामनांगोन बेबायदि खालामोबा जों थुलुंगा मोनगोन आरो खालि जोंनि बे जारिमिन अडिअ प्रडाक्शननि फोसावगोन मेथाइनि सायावल' बिदि खालामनांगौ आं बेखौ बुंनो लुबैयाखै माने गुबुन गुबुन बिदिनो रोजाबगिरिफोर बा फोसावगिरिफ्राबो फोसावदों दा बिथांमोननिखौबो जोङो हेफाजाब होनांगौ आं बुंनो लुबैयो दा मोनसे बाथ्राखौ आं बेखौ बुंनो लुबैगोन जोङो जोंनि मेथाइ सुजुनाय जोंनि फोसावनाय जोंनि जि मोनसे मेथाइनि सोदोबफोर बाहायनाय मेथाइनि ओंथि जोङो मेथाइखौ मा मोनसे समाजाव जोंनि बर' समाजाव माबा मोनसे थुलुंगा होनो नागिरदों माबा मोनसे रादाब होनो नागिरदों बेफोरबो रोखा जानांगौ नाजानाया मोजां आंबो नाजायो जे मेथाइनि गेजेरजों माबा मोनसे रादाब होनो थाखाय समाजनो मोजां मोनसे रादाब होनो हायोबा बा होनो नाजायोबा मोजां जायो आं दा बेखौ एसे बुंनो लुबैगोन जोंनाव एसे आंखाल नुदों जे बर'फोरनि गेजेराव जोङो गोबां मोजां मोजां सुंद' सुंद' थुनफावथिना दिनैहाय जोंनि इउटुबफ्राव जोङो नुयो नायबायबो नुबायबो खोब मोजां मोजां रादाब होयो समाजाव सोलिबाय थानाय जाथायफोरनि सायाव नाथाय सोदोब बाहायनाय अनजिमा बाहायनाय सोमोन्दो लानाय बेफोराव दाबो गोबां सोदांनांगौ दं बायदि आं मोनो आरोखि गोरोन्थि बाहायबाय थायो दा ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोङो हानायसेबां एसे हमथा जोंनि सोदोब बाहायनाय सोमोन्दो लानाय अनजिमा साननाय बेफोरखौ जोङो रोखा खालामनो नाजालाङोबा मोजां जायो आरो आं सानो जोंनि गेजेराव मोनसे आफाद थानांगौ बायदि मोनो सोरबा गोसो जानानै दिहुनबाय थोंजोङै इउटुबाव हगारना होबाय बावहाय माने जाय माबाखौ थुनफावथिना सुंद' थुनफावथिना सुजुदोंमोन बावहाय बबेबा सोदोबा एसे सोलायनो गोनां दंमोन नामा बेखौ गोरों मानसिफोरनो नायहोलायोबा आं सानो बेफोर माबाखौ गोरोन्थिखौ जों फोसाबना लानो हागोन नाथाय बांसिनानो गाव गोसो बायदिसो लिरो बेबायदिनो जोङो फोसावबोनाय जादों बेखौ एसे हमथानो गोनां दं बायदि आं मोनो आरो फोसावनायनि सिगां सायख' आफादाव बेखौ लांनांगौ आरो लांनानै बेखौ रोखा खालामहैनांगौ सायख' आफादा जेब्ला फोसावनो बेखौ बिथोन होयो बा बेखौ हगारना होयो अब्लासो फोसावनाया जानांगौ बायदि आं मोनो आरोखि नाथाय जोंहा बे गैया ओंखायनो गोबां गोरोन्थिफोर थांदों आरो खौरां बिजोङावबोथ' एसे बुङोबा जोङो सावरायलायनांगोन नङा होमबा बाहायबा एसे मालाबा नोजोर होबोबाय थादों एसे सोदांलायनांगोन जों मोजां रादाबफोरखौ होनो थांनायाव बा होनांगौआथ' जोंहा बिबान थाबाय हारि दानायनिबो बिबान थाबाय नालाय जोङो दा सोदोब बाहायनायाव गोरोन्थि खालामनायाथ' बे जाबोदों जोंनाबो एसे एनै जायो दा बेबायदि मोगा मोगिफ्राव मोनफा मोननै गोरोन्थि थालांनाया आलादा बाथ्रा आंहा बहा रासिनाव दुखु मोनो आङो रादाब जेब्ला आङो फरायो बा खोनासङो फरायनाय बाथ्राखौ खोनासङो फरायनायावहाय लिरनानैसो लाना फराया होमबा दा लिरनानै लानाय रादाबा मानो गोरोन्थि जालाङो सोदोबफ्रा आं बेखौ बुंनो लुबैयाखै लिरनायाव गोरोन्थि थालाङोबा बे एसे साननो गोनां बाथ्रा जे मानो गोरोन्थि खालामनानै रादाब फरायनाय बेफोर जानो नाङा बायदि मोनो आङो दा मालाबा आं खोनानो मोनो मा जोङो अनजिमाजोंबो मालाबा गोरोन्थिखौ बहा मोनो 7-8 होननानै 7-8आव जोबखाबायमोन जोङो जेनेबा सुबुङा जोङो 8 दङ आरोखि 7-8 आरो जोन बाहायबाय जोनाथ' जोंनि सोदोब नंथ्रा जोन बाहायबाय 7-8 जोन 7-8 जोनबालाय बोरै जानो साखौलाय मानो बाहायखो बिदिबालाय आरो बे साखौथ' बाहायनांगौ बर' हिसाबै दा जोना माब्रैहाय फैखो बे जोन होनोबा बेथ' जोंनि जाला बेयो ओमफ्राय मोनसे आङो आरो मा नुबावदों हारसाफ्रा मालाय बुङो मुखुलि आखाखौ थलदनो जोंना उदां अख्राङाव होननानै बेवहायनो बाथ्राखौ रादाबखौ फरायलांबाय थायो माने उदां अख्रांनि सिङावसो बे सिङाव सोदोबखौ लाबा हारसानिखौनो माने बुंनो थांदोंबा उदां अख्राङावथ' जोंहा लायो दिनै रन्जन दैमारि बिथांमोनखौ मख'नांगौनि बाथ्राखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ होनबाय थायो उदां अख्राङाव बोरै लाबोनांगौ उदां अख्रांनि सिङावसो जागोन बे ओंखाय मालाय हारसाफ्रा थलद होनखायो माने मुखुलि आखाखर थलद होनखायो दा जोंना माने थोंजों गुसुं खालामनो नाजानाय जायो ना मायोथाय आंथ' बुजिला नाथाय बियो गोरोन्थि आरोखि
उदां अख्रांनि सिङाव जानांगौ आं बिदि सानो। आरो जोङो मालाबा बिदिनो लोगो मोनलायनायाव लोगो मोनलायो बा जों सावरायलायो सोरबाया गोबां खामानिजों बिदिनो नांथाबनानै थानायाव नोंथांखौ माथो दामानि लोगो मोनथ्राब्रा होनना बुंसै, हैद आं बिराद बिजि जानानै दंमोनलायसो होनो, आं बिराद बेस्थ' जानानै दंमोनसो होननानै बुंगोन आरो। बर'नि एफा गोदै गोथाव सोदोब दङ मुखुब जानाय, आं बिराद मुखुब जानानै दंमोन, बे सोदोबफोरखौ बाहायनो नागिरा जों। दा ओंखायनो बेफोरखौ एसे बोरैहाय जोङो हमथानो हायो, सोदांनो हायो, बेखौ जों नोजोर होनांसिगोन। आरो जोङो गोदान जोलैफ्रा बा जोङो दिनैहाय जायफ्रा दङ फोथाराव, सोरबा दैदेनगिरि, सोरबाया थुनलाइयाव, सोरबा राजखान्थियाव, सोरबा बबेबा माहारि आफादफ्राव, ओंखाम मालाय हारसाफ्रा थलद होनखायो, माने मुखुलि आखाखर थलद होनखायो। दा जोंना माने थोंजों मा गुसुं खालामनो नाजानाय जायो ना मायोथाय आंथ' बुजिला, नाथाय बेयो गोरोन्थि आरोखि। उदां अख्रांनि सिङाव जानांगौ आं बिदि सानो। आरो जोङो मालाबा बिदिनो लोगो मोनलायनायाव लोगो मोनलायो बा जों सावरायलायो सोरबाया गोबां खामानिजों बिदिनो नांथाबनानै थानायाव नोंथांखौ माथो दामानि लोगो मोनथ्राब्रा होनना बुंसै, हैद आं बिराद बिजि जानानै दंमोनलायसो होनो, आं बिराद बेस्थ' जानानै दंमोनसो होननानै बुंगोन आरो। बर'नि एफा गोदै गोथाव सोदोब दङ मुखुब जानाय, आं बिराद मुखुब जानानै दंमोन, बे सोदोबफोरखौ बाहायनो नागिरा जों। दा ओंखायनो बेफोरखौ एसे बोरैहाय जोङो हमथानो हायो, सोदांनो हायो, बेखौ जों नोजोर होनांसिगोन। आरो जोङो गोदान जोलैफ्रा बा जोङो दिनैहाय जायफ्रा दङ फोथाराव, सोरबा दैदेनगिरि, सोरबाया थुनलाइयाव, सोरबा राजखान्थियाव, सोरबा बबेबा माहारि आफादफ्राव बिबान लानाय, आं नुबोदों गोबांनि सोदोब बाहायनायफ्रा दाबो गोरोन्थि जायो। नाम लानोथ' गोनां गैया, खिन्थु आं नुबोनायाव गिदिर गिदिर राजखान्थिगिरिफोर, गिदिर गिदिर माने जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोर, बेयो आंनि नोजोराव गोग्लैबोदों बा जोङो नुबोदों। आंनाबो बबावबा मालाबा गोरोन्थि जालांदों, आंनाबो जे रोखा जाजोबलांथारदों आं बेखौ बुंनाय नङा, नाथाय आं नाजायो हानायसेबां गावनिखौ बाहायनो आं नाजायो। आरो आं बेखौनो बुंनो लुबैगोन, गावनिखौ लानानै गोग्गानो रोंनांगौ, गोग्गानो रोंनांगौ, आरो गावनानो सिगाङाव थानांगौ। गुबुननिखौ बिदि होननानै जोङो नेवसियो, गाज्रि मोनो, बेबो नङा। मानोना मोनसे बाथ्राखौ जों रोखा जानांगौ जे गावनि बिमाखौ सिबियो, मोजां मोनो होननानै मालायनि बिमाखौ जोङो गाज्रि मोनो बा जों नेवसियो, बे बाथ्राखौ बुजायनाय जाया। गावनि बिमाखौबो जों मोजां मोनगोन, गुबुननिखौबो जों मोजां मोनगोन। नाथाय आं जेब्ला जेरावहाय आं बर' नालाय, आङो बर' बिमानि रावखौ बा जोंबो गावनि बिमाखौथ' सिगाङाव जोङो लाबोनांगोन आरो जोङो गोनांथि होनांगोन आरोखि, आं बेखौ बुंनो लुबैयो। नाथाय जोंनो मालाबा दोरोदबाय थानाय बेखौ नुबोनाय जादों, ओंखायनो बेखौ जों हमथानो नाजानांगोन। आरो बेनो आङो बुंनो लुबैनाय बाथ्राफ्रा बे। दा उननि बोथोरफ्राव नाजालांबाय थानांगोन। आरो जोंनि गथ' गथायनि मुं दोननायफोरखौबो आङो खोब मालाबा सानो जे जोंहा सोदोबानो बर'आव, जोंनि समावथ' आइ आफामोना बेनि फारसे सांग्रां नङामोनखाय जोंनाबो नामा बर'आव थाबोआखिसै। दानि गोदान जोलैफोरनि गेजेराव बर'नि मुं दोनलायोबा मोजां जायो। मानोना सासे गथ'नि मुंखौ बर' सोदोबाव दोननाय माने बर' सोदोबखौ रैखा खालामना लाखिनाय, हमथाना लाखिनायबो जायो, आं सानो आरोखि। ओंखायनो जोंनि गथ' गथायनि मुं दोननायावबो बर' सोदोबफोरखौ लाबोनांसिगौ होननानै आं बुंनो लुबैयो। जायखिजाया नाजालांनि, आंनि साननायसो बियो, बे गोरोन्थिबो जानो हागौ, मानसिफ्रा बोरै बिजिरनानै नायो बे बिजिरगिरिफोरनि सायाव थाहैबाय। जायखिजाया फैगौ हाबाफारियाव आं खावलायगोन बयबो बावहाय बाहागो लानानै जोंनि जायगानि माहारि आफादनि गामियारिफोर बयबो फैनानै बे दान्दिसे समनि हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनायाथ' जोङो जाफुंसार होगोनखौ आं मिजिंथिबाय। आरो नोंथांमोनखौबो बै सानखालि खौरांगिरिफोरखौ दिनैनि बे आंनि खौरां बिजों जि मेल आङो खावलायनाय बा रादाब होनाय, बेखौ बयबो मोनथिगोन। आरो बेनि गेजेरजों बै 15 अक्ट'आथ' जोंनि भारत हादर उदांस्रि सानखौ जों फालिखागोन, आरो बेनि अखानायैनो जोंनि हाबाफारिया। ओंखायनो 15 अक्ट'आवबो एसेब्लाबो मानसिफोरखौ एसे गाबोननि हाबाफारियाव, माने 15नि उनाव अखानायैखाय गाबोननि होननानै बै सानखालि एसे रायजो राजाखौ सोमोन्दो लानानै एसे रादाबखौ होनो नाजानाय जागोन। जायखिया बारा बाथ्रा दिनै बुंनो लुबैला, एसे गोलावानो जाबाय। आङो बयनिसिमबो खर'गङै खावलायनानै हान्थिबोबाय आं गोजान लामा, बे अडिअ' CD केसेट बेखेवनाय हाबाफारियाव 16 अक्ट' खालि बयखौबो बाहागो लानानै जाफुंसार होनो आं खावलायबाय। गोजोन्थों।